जमदुवार हिसाबै जोङो इउपिपिएल देरहानांगौ। इउपिपिएलआ मोजां लामा दिन्थिलांगासिनो दं, मोजाङै फैगासिनो दं। जों बेखौनो नाजायो। हाग्रामानि आमोलाव जोङो बिपिएल माइरं मोनाखै, अरुनदीपबो मोनाखै, जेबो बानायनो हायाखै। ओरै थाङो ओरैबो होआ, ओरै थाङो ओरैबो होआ। जोंनि बे कर्म बर' सारा देरहानानै जोङो दा बिपिएल मोनो, ओमफ्राय आरो अरुनदय मोनो। आरो दा लासै लासैनो बियो मोजां खालामबोगासिनो दं। जोङो बेखौनो नांगौ, बेखौनो देरहाहोनांगौ जोङो। आरो जोङो आसा खालामबावदों प्रमद सारा बेबायदिनो जोंखौ आरोबाव नायबावगोन होननानै। बिनिखायनो जोङो सिगां बेसेबांमोन बिनि बांसिनै जोङो जुक्त जाथियैहाय एखेबारे एकत्रियै जोङो बे जुमदार समस्थियाव बेनो चरण सारनो जे जोंनि केन्डिडेट इउपिपिएल नि जे केन्डिडेट चरण सार, बेयाव जोङो जुक्त भाबे भट होनानै जों देरहाहोगोन होननानै जोंनि आसा, जोंनि पाब्लिकफोरनि आसा। बिपिएफनि आमोलाव गोबां बेबादिनो दुखु मोनबोबाय आरो गोबां बिदिनो आर्मि पुलिसजों बुख्रेबबोजाबाय। जोङो बे इउपिपिएलआव मावबोनानै जोङो सान्थिखौ लाबोनो हादों। आरो बे सान्थिजों लोगोसे जोङो चरणजित बसुमतारीखौनो जोङो देरहाहोनो थियारि जानानै दङ। खुलुमबाय। नैबे समावहाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो नैबे समावहाय बड'लेण्ड बुब्लिनि जानानै नैबे समाव बरायनानै लाबाय। नंगौ, नोंथांमोना खौरां बिजोंनि गेजेरफोरावहाय नुबाय थादों दे 2025 मायथाइनि बिटिआर बा बिटिसि बिसायख'थिया बावैसो समनि उनावनो खुंजानो थांगासिनो दङ। बेयावनो नोंथांमोना खौरां बिजोङाव नुबाय थादों गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गाव गावनि दोलोखौहाय देरहाहोनांगौनि थाखायहाय नैबे समावहाय गावबा गावनि ओनसोलफोरावहाय मुखुब खामानि मावबाय थानायखौ नैबे समाव जोङो नुनो मोनदों। थिग बेखौनो लोब्बा लाखिनानै बा 2025 मायथाइनि बिटिआर बा बिटिसि इलेक्सनखौ जों लोब्बा लाखिनानैहाय दिनैहाय जोङो दंफैयो जाहैबाय नैबे 4 नं जुमदार बियाबनि सिङाव थानाय नैबे जानालिगाव बाजारनि मोनसे लामायावहाय जोङो दंफैयो। बेयाव जे जोङो मिथिना लागोन जे बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि जानानैहाय सोर साबेसे बा सोर बिजाथिखौहाय 4 नं जुमदार बियाबावहाय सरासनस्रा रायजो राजाफोरा देरहानायखौ लुबैयो। लोगोसे फैबाय थानाय 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्सनाव बा बिटिसि बिसायख'थियावहाय रायजो राजाफोरा सोरखौ, बिपिएफखौ ना बिजेपिखौ ना इउपिपिएलखौ बिथांमोना सरकाराव फैफिनजानो लुबैयो। नैबे समाव जोङो सरासनस्रा माखासे सुबुंफोरनिफ्राय मिथिनानै लागोन। जोङो नैबे समावहाय गिबि खेब हिसाबै मिथिनानै लागोन जे बिथाङा जाहैबाय नैबे जानालिगाव ओनसोलनि सासे थागिबि सुबुं। जों नैबे सुबुंनिफ्राय जों मिथिना लागोन जे आदा, जिहेथु 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिया बावैसो समनि उनावनो खुंजासिगोन। नोंथाङा बिटिसि बिसायख'थियाव 4 नं जुमदार बियाबनि सासे सरासनस्रा सुबुं हिसाबैहाय सोर बिजाथिखौहाय बा सोर इउपिपिएलखौ ना बिपिएफ बा बिजेपिखौ नोंथाङा सरकाराव फैफिनजानो लुबैयो? इउपिपिएलखौ। नोंथाङा मा जाहोनखौ लानानै इउपिपिएलखौहाय सरकाराव फैजानो लुबैयो? जोङो बिपिएफनि आमोलाव गोबां बेबादिनो दुखु मोनबोबाय आरो गोबां बिदिनो आर्मि पुलिसजों बुख्रेबबोजाबाय। आरो बिदिनो जोङो गोबां बिदिनो जोङो बे इउपिपिएलआव मावबोनानै जोङो सान्थिखौ लाबोनो हादों। आरो बे सान्थिजों लोगोसे जोङो चरणजित बसुमतारीखौनो जोङो देरहाहोनो थियारि जानानै दङ। नैबे समावहाय जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजोंहाय बिथाङा बुंथिनानै होबाय जे बिथाङा 4 नं जुमदार बियाब हिसाबैहाय चरणजित बसुमतारी बिथांखौहाय देरहाजानो लुबैनायखौ नैबे समाव नोंथांमोना रोखायै नुनो मोनबाय। बे समाव जोङो मिथिनो लागोन जे गुबुन गुबुन सुबुंफोरनिफ्राय जोङो नैबे समाव मिथिनो लागोन जे जिहेतु 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियावहाय रायजो राजाफोरा सोर सासे बिजाथिखौहाय बिथांमोना देरहानायखौ लुबैयो। बेजों लोगोसेनो सोरखौ बिथांमोना सरकाराव फैजानो लुबैयो। नैबे समाव जोङो पाब्लिक सरासनस्रा सुबुंनिफ्राय मिथिनानै लागोन। आदा, नोंथाङा जिहेतु नैबे बिटिआर बा बिटिसिनि बिसायख'थि बेयावहाय नोंथाङा सोरखौहाय देरहाजानो लुबैयो? बावथ' बुंनांगौ आंहा जेबो लामायानो गैया। दा जोंनाव बेवहाय दा खाथियाव दंनाय माने मानसिफ्राथ' गुबुन गुबुन पार्टिनि मानसि दं हिसाबै आं बेखौ बुंजोबनो हाया। सोरबा बबेबा पार्टिखौ फैजानो लुगैयोबा बे दुखु मोननायनि खोथाबो फैनो हागौ। दा आंबो गुबुन पार्टियाव जेनेबा बिबान दं हिसाबै आंहा बुंनो पावारानो गैया आरो बेवहाय। बिथाङा आदानिसिम रोजा रोजा नैबे समावहाय साबायखर थाबाय। जोङो मिथिनानै लाबोगोन जे गोबां जोङो बे समावहाय थोंजोंहाय माखासे रायजो राजाफोरनिफ्राय बा
बेयावहाय गोबां माखासे फालांगि मावनानै जाग्रा सुबुंफोर दङ जों बिथांमोननिफ्रायनो नैबे खौरांनि गेजेरजोंहाय जों रोखायै मिथिनानै लागोन जिहेथु आदा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थि बा 2025 मायथाइनि जिहेतु बिटिसि बिसायख'थि बेवहाय नोंथांमोना जुमदार बियाब हिसाबैहाय बेवहाय गोबां बिजाथिफोर दं जिहेतु टिएमसि दं बिपिएफ दं बिजेपि दं लोगोसे इउपिपिएल दं नोंथाङा सोर सासे बिजाथिखौहाय देरहानायखौ लुबैयो दाथ' जों थारै माने रलिं सरकारखौ नुनो मोनो दा बिजेपि दङ दा जों बिजेपिनि अनगायै दा नै जोंनि बिपिएल सरकार फैगोन बायदि मोनो जोङो दा बे सरकारा फैला जों थारैनो मोजां मोनगोन आरो जिहेतु नोंथाङा 4 नं जुमदार बियाबनि बिजाथि सरनजित बसुमतारीखौ जे देरहाजानो लुगैयो मा जाहोनखौ लानानै बा मा उद्देশ্যखौ लानानै नोंथाङा जिहेतु सरनजित बसुमतारीखौ देरहाजानो लुगैयो दा जोंनि नै सट' मट' बेबसाया जाहाथे मोजाङै थायो जों बेबायदिनो सावथाल बर' गासै जयै मिलायनानै जाहाथे जों बयखौबो लोगो मोनो आरो जोंनि बेबसाया जाहाथे मोजाङै सोलियो जाहाथे इउपिपिएलआ जाहाथे फैयो आरो जोङो बिथां नैबे आदानिफ्राय जों गोबां बाथ्राफोरखौ मिथिनो मोनबाय आरो बे समावहाय जोङो मिथिनानै लाबावो जे जिहेतु नैबे खासियाबारि टापु बाजारनि रायजो राजाफोरा बा नैबे ओनसोलनि माखासे सरासनस्रा सुबुंफोरा सोर बिजाथिखौ देरहाजानो लुबैयो लोगोसे सोरनि 2025 मायथाइनि बिसायख'थियावहाय सोरखौ गभार्नमेन्ट बा सरखार दानायखौ लुबैयो जोङो रोखायै नैबे समावहाय जों मिथिनानै लाबावगोन बिथांमोना सोरखौहाय फैजानो लुबैयो बे समाव जों मिथिनानै लागोन जिहेतु आदा नोंथांमोनाथ' गोबाव समनिफ्रायनो बेवहाय दखान होनानै जायो नैबे समावहाय बिटिसि बिसायख'थिया बारा गोबाव गैलिया मा बुंगोन जोंथ' इउपिपिएलखौनो सापर्ट होयो इउपिपिएलआवनो दा ट्रेक्टरावनो होनांगौ जोंना बहरा जोंनो जा दं जोंनि न'खर एबा रायजो राजा बेखौनो मोजां मोनो आंनि बुंनांगौआ बेनो आरो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बिटिसि बिसायख'थिया माखासे समनि उनावनो जे खुंफुं जासिगोन नोंथाङा नैबे जुमदार बियाबनि सासे बासिन्दारि बा थागिबि आइजो हिसाबैहाय सोर केन्डिडेटखौ बा सोर बिजाथिखौहाय नोंथाङा देरहाजानो लुबैयो जुमदार हिसाबै जमदुवार हिसाबै जोङो इउपिपिएल देरहानांगौ मानो इउपिपिएलआ देरहानांगौ इउपिपिएलआ मोजां लामा दिन्थिलांगासिनो दं मोजाङै फैगासिनो दं जों बेखौनो नाजायो माबाफोर खामानि मावनानै होदों नामा इउपिपिएलआ औ जोंहा गोदो मा होनो हाग्रामानि आमोलाव जोङो बिपिएल माइरं मोनाखै अरुनदयबो मोनाखै जेबो बानायना होआखै ओरै थाङो ओरैबो होआ ओरै थाङो ओरैबो होआ जोंनि बे प्रमद बर' सारआ देरहानानै जोङो दा बिपिएल मोनो ओमफ्राय आरो अरुनदय मोनो आरो दा लासै लासैनो बियो मोजां खालामबोगासिनो दं जोङो बेखौनो नांगौ बेखौनो देरहा होनांगौ जोङो बयबो ज' जानानै खौसे जानानै जोङो बयबो देरहा होनांगौ आंथ' बे दा फैबाय थानाय इलेक्सन जोंनि बे इउपिपिएल पार्टिखौनो मोजां मोनदों बेखौनो आं मोजां मोनो नोंथाङा मा बुंगोन आंबो बेखौनो मोजां मोनो इउपिपिएलखौनो मोजां मोनो मा जाहोनखौ लानानै नोंथाङा इउपिपिएलखौ मोजां मोनो जेन'बा जोंनो बे सरखारानो जोंनो बे हानि माबा फाथाखौबो होबाय नालाय जोङो बेयावनो जोङो भटखौ होगोन जों मोजां मोनो जोङो बे समावहाय थोंजोंहाय माखासे रायजो राजाफोरनिफ्राय बा बेयावहाय गोबां माखासे फालांगि मावनानै जाग्रा सुबुंफोर दङ जों बिथांमोननिफ्रायनो नैबे खौरांनि गेजेरजोंहाय जों रोखायै मिथिनानै लागोन जिहेतु आदा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थि बा 2025 मायथाइनि जिहेतु बिटिसि बिसायख'थि बेवहाय नोंथांमोना जुमदार बियाब हिसाबैहाय बेवहाय गोबां बिजाथिफोर दं जिहेतु टिएमसि दं बिपिएफ दं बिजेपि दं लोगोसे इउपिपिएल दं नोंथाङा सोर सासे बिजाथिखौहाय देरहानायखौ लुबैयो दाथ' जों थारै माने रलिं सरकारखौ नुनो मोनो दा बिजेपि दङ दा जों बिजेपिनि अनगायै दा नै जोंनि बिपिएल सरकार फैगोन बायदि मोनो जोङो दा बे सरकारा फैला जों थारैनो मोजां मोनगोन आरो जिहेतु नोंथाङा 4 नं जुमदार बियाबनि बिजाथि सरनजित बसुमतारीखौ जे देरहाजानो लुगैयो मा जाहोनखौ लानानै बा मा उद्देশ্যखौ लानानै नोंथाङा जिहेतु सरनजित बसुमतारीखौ देरहाजानो लुगैयो दा जोंनि नै सट' मट' बेबसाया जाहाथे मोजाङै थायो जों बेबायदिनो सावथाल बर' गासै जयै मिलायनानै जाहाथे जों बयखौबो लोगो मोनो आरो जोंनि बेबसाया जाहाथे मोजाङै सोलियो जाहाथे इउपिपिएलआ जाहाथे फैयो आरो
जोङो बिथां नैबे आदानिफ्राय जों गोबां बाथ्राफोरखौ मिथिनो मोनबाय आरो बे समावहाय जोङो मिथिनानै लाबावो जे जिहेतु नैबे खासियाबारि टापु बाजारनि रायजो राजाफोरा बा नैबे ओनसोलनि माखासे सरासनस्रा सुबुंफोरा सोर बिजाथिखौ देरहाजानो लुबैयो लोगोसे सोरनि 2025 मायथाइनि बिसायख'थियावहाय सोरखौ गभार्नमेन्ट बा सरखार दानायखौ लुबैयो जोङो रोखायै नैबे समावहाय जों मिथिनानै लाबावगोन। जोङो दायो जोङो जाहैबाय 4 नं जुमदर बियाबनि दाब दाब जायगाफोरावहाय नैबे ग्राउन्ड जिर' रिपर्टखौ जोङो लाबाय थादों। नोंथांमोना नुनो मोनबाय थादों जे फैबाय थानाय 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियावहाय जे रायजो राजा बा सरासनस्रा सुबुंफोरा सोर हान्जाखौहाय गभार्नमेन्टआव फैजानो लुबैयो बा सोर बिजाथिखौ बिथांमोना गावसोरनि समस्थियावहाय जे देरहालांजानो लुबैयो बेखौ जोङो नोंथांमोननोहाय ग्राउन्ड रिपर्ट जेर'नि जोहैहाय जोङो खोन्थागासिनो दङ। दिनैबो आङो दंफैयो जाहैबाय नैबे खासियाबारि टापु बा संकस दैमा बारैहाय नैबे मोनसे रायजो जानानै दङ। बे जायगानि माने थागिबि सुबुंफोरनिफ्राय जोङो माखासे ग्राउन्ड जिर' रिपर्टखौ जों नैबे समाव लानो थियारि जाबाय। आङो नैबे मोनसे गलायावहाय फैबावबाय जे बिथांनिफ्रायबो जोङो माखासे बाथ्राफोरखौ नैबे समाव मिथिनो लागोन। जिहेतु बिथांमोना जे गोबाव समनिफ्राय बेवहाय गला होनानै जायो बा गला होनानै बिथांमोना बिजनेस लाइनावहाय बिथांमोना सोलिनानै दङ। जिहेतु आदा फैबाय थानाय 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियावहाय नोंथाङा थोंजोङैहाय सोरखौ देरहाजानो लुबैयोबा सोर बिजाथिखौहाय नोंथाङा सापर्ट खालामो? आंथ' इउपिपिएलनि बिजाथि सरन नार्जारि सारखौनो देरहाजानो लुबैयो आरो आंनि थरफनिफ्राय। जिहेतु नोंथाङा सरन नार्जारि सारखौहाय देरहाजानो लुबैयो मा जाहोनखौ लानानै बा मा उद्देশ্যनि थाखाय देरहाजानो लुबैयो? बिदिनो लामा सामा दं फारसेनिफ्राय मावलांनांगौ आरो बिदिनो बाजारफ्रावबो एसे डेभेलप जानांगौ आरो ना कमिउनिटि हलफोर नांगोन आरो ओमफ्राय बिनि गेजेराव लामा सामायाथ' जाखानांगोन देरहालांनायनि उनावहाय आरो बानायना होखानांगोन आरो बियो आरो फैबाय थानाय समाव आरोखि ना मोजाङै मावलांनांगौ आरो। नोंथांमोना बा रायजो राजाफोरा बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजोंहाय गोबां नुनो मोनगासिनो दं। जिहेतु जोङो बे 4 नं जुमदार बियाबनि सिङाव थानाय दाब दाब जायगाफोरावहाय ग्राउन्ड जिर' रिपर्ट लाबाय थानायखौ नोंथांमोना डिसप्लेआवहाय नुबाय थादों। दिनैबो फिन आं मोनसे जायगायाव दंफैयो बेनो जाहैबाय खासियाबारि टापु बा संकस दैमानि बारै सोनाब बंग'नि बर्डाराव थानाय बिथां रायजो राजाफोरजोंहाय आं नैबे समावहाय ग्राउन्ड जिर' रिपर्ट लानो थाखाय नैबे समाव थियारि जादों। बेनिनो आंनि खाथियाव सासे बिदा गेदेर दङ। आं बिथांनिफ्रायनो थोंजोङै मिथिना लागोन जे 4 नं जुमदार बियाबजों लोगोसे सोर सरखारखौहाय बिथांमोना फैनायखौ लुबैयोबा सोरनि सरखारखौ बिथांमोना नैबे समावहाय हास्थायदों बेखौ जों नैबे समावहाय रोखायै मिथिना लागोन। जिहेतु आदा 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थि बे बारा गोबाव सम गैलिया नोंथांमोना जिहेतु नैबे संकस टापु बिराद मोनसे बैकवार्ड जायगानि जानानैहाय सोर सरखारखौ फैजानो लुबैयो लोगोसे 4 नं जुमदार बियाब हिसाबैहाय सोर बिजाथिखौ देरहानायखौ नोंथांमोना लुबैयो? जोङो जे वेस्ट बेंगल बर्डारनि संकस टापु एकदम बयकट जायगा जेनेबा जोंखौ बै 17 बोसोरावहाय जोंथ' इउपिपिएलआवनो बे 5 बोसोराव इउपिपिएलनि जानानैनो खामानि मावबोखादों नालाय नाथाय बै 17 बोसोराव जेबो बे अन्थाइ होनायफ्राबो गैयामोन बे अन्थाइ होनायफोरखौ नुनानै जेन'बा जोंनि 4 कासनि जेन'बा सावताल आरो राभा बर' राजबंसिफ्रा ग्रोम ग्रोम जग होफैदों जोंजों आरोखि दानि बेलायाव मानोखाय जोंनि प्रमद बर' सारा सान्तिखौ लुबैयोना सब समाय पाब्लिकआ जोंनो सान्ति जायोब्ला जोंनोथ' गावबा गावनि आखाइ आथिं दंखायो जोंनो मोनदेरनायखौ नाङा नाथाय जोंनि मा जोंनि फिसा फिसौ भबिसतआ जेन' फिसाफ्रा जोंनि डेभलप जानायनि थाखाय मोनसे सुबिदा मानोखाय जोङो एकदम बैकट जायगा नाथाय जोंनि प्रमद सारा बे जिनिसखौ एसे दा जोङो नुजाथिहोदों दा बावैसो उनावहाय जोंनि कारेन्ट सार्भे जानानै दङ बेबो जोंनि
28 नं गसाइगावनि जिरन सार MLA आ जोंनि थाखाय बेखौबो क्लियार खालामना होबाय आरो जोङो आसा खालामबावदों प्रमद सारा बेबायदिनो जोंखौ आरोबाव नायबावगोन होननानै बिनिखायनो जोङो सिगां बेसेबांमोन बिनि बांसिनै जोङो जुक्त जाथियैहाय एखेबारे एकत्रियै जोङो बे जुमदार समस्थियाव बिनो चरन सारनो जे जोंनि कैंडिडेट UPPL नि जे कैंडिडेट चरन सार बेयाव जोङो जुक्त भाबे भट होनानै जों देरहा होगोन होननानै जोंनि आशा जोंनि पाब्लिकफोरनि आशा